Hello everyone, welcome back to my YouTube channel once again. नोंथांमोनखौ channel फिन खेबसेबाव बराय हरफिनलायबाय आरोना ओमफ्राय दिनैथ' संक्रान्ति नोंथांमोनहा बयबो मिन्थिखायो बोसोर जोबनायनि लास्ट डे थ' बे दिनखालिहाय बे दिना बयनिबो माने स्पेशल डे होननानै आं सानो आरोना मानो होनोब्ला दिनैहाय बावखुंग्रि फेस्टिवल जोंहा बोसोर इयारलि जायो आरोना बियो बावखुंग्रि फेस्टिवला थ' 12 निफ्राय लानानै 12, 13, 14 दिनै 14 दिनै 14 एप्रिल संक्रान्ति डे दिनै क्लोजिं सेरेमनि आरोना बावखुंग्रि फेस्टिवला थ' बेनि थाखायनो जोंबो थांनो थाखाय थागथियारि जाबाय आरोना फुंनिफ्रायनो सिखारनानै न'नि खामानिफोरखौ फोजोबनानै जेनेबा बयहाबो न'खर जेनेबा संक्रान्ति दिनाव माबा मोनसे नेम दं आरो रायदों खानाय दा बियो बयबो बेखौ खाखांनानै माने एन्जय खालामनो थाङो आरोना बयबो बावखुंग्रि फेस्टिवलाव थ' जोंल' थाङा गोबां मानसिफ्रानो थाङो बेखायनो दा जोंबो थांनो थाखाय रेडि ओमफ्राय दायो आङो बेयाव थांनो थाखायनो आङो बेदर एवगासिनो आरोना दाउ बेदर एवदों फुङावनो सिखारनानै थोरसि बायदिसिना सुखांनानै दायो दाउ बेदर एवगासिनो दं आङो ओमफ्राय थ' नोंथांमोनहा आंजों लोगोसे नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला ना मा होनो थ' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थ' नै लोगोफोर आंहा हाजोआव लांनो थाखाय दाउआ आंना रेडि जाबायानो एवनाया ओमफ्राय जि गोबाव एवखाबाय आं टमेट' एसे होस्रोबाय आरोना माने बयलार बेदरा बांद्राय बिदि गाव गोजा एवोब्ला एसे मोनामनो नागिरो बेनि थाखायनो बे मोनामनायखौ दानगारनो थाखाय आङो थाइथामसो टमेट' होबाय आरोना आरो बेदरा राफोदबो जायो टमेट' होयोब्ला ओमफ्राय दायो आङो दै एसे होनोसै आरोना नै जोंहाबो लोगोफोर खाबाय आरोना नेमनि थाखाय ओरैथिंजायबो मोनसे ओमफ्राय गेटआव खाबाय आरो नै गेटआवहाय नै गेटआवबो नुदोंना नैलाय बे मोननै खाबाय गेटआवबो बैसागु नांबाय लोगोफोर नङा होमबा बैसागु नांनाय बायदि मोनखाबाय आरोना हाजो गाखोनोसै लोगोफोर ओंखारखांजोब्बाय नै No! Sừng lâu Aku sedia ke sừng mai sih Mia Hasil थांगासिनो लोगोफोर जोंहा सानैबो दं फेमिलि हाजोआव लोगो मोनसिगोन नै बिजोंनो खालामनांसिगोन नालाय VIP नङाबासो Macakku, cumnya leh, nah memori dan nak azai leh, ane. Juga macam tu. Gak kaya susi fangsi. Oh, boleh kerja itu mah. हाजो गाखोनोसै लोगोफोर
산치를 잘하시네. 그래서 산치 잘해. 계속 주세요. 먹어. 배워놓은. 안들랑 같이 있어요. 세 분이시나? 아니죠. 이거 건 그냥 아무리 그래. फ्राय नै लोगोफोर दायो आङो एसे माने गाखोजेननाय नालाय मन्दिरावहाय फुजा होबाय आरो ओमफ्राय बिनिफ्राय जोङो माने स्टेप बाय स्टेप गोजौ फारसे गाखोलांबाय थासिगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थासिगोन गाखोलाय बिसोर गाखोलाय माने गाखोलाय गाखोलासो माथो हो दे गाखो हमथा बोखो खेमराया नाय हाजो गाखोबाय लोगोफोर जोंहा गाखोनाया मोसा मोसासो गाखोनो लुगैबाय दाखला बाय बाय गाखोनो हाला नो मादैया दाजो हागौमोन खिन्थु मादैखौ अननानै थासिगोन बियो ना अनलांगोन गावनिसो जाहैबाय दे नोंसोर जोंखौ नेबाय था होमबा दे जों गाखोबाय थानोसै नायगोन दे मादै दे दायो लोगोफोर साइलेन्स आं जोबजासे गाखोगोन नोंथांमोनहा आंनि फिनिशिं भिडिअखौ नायबानो जाबाय खर' मोनदों खर'आ दे गाखोनो हायोबा थागोन ना हाजो गाखोनो माबायदि मोनखो नोङो गाखोफेराखैमोन ना दिनैसो फार्स्ट टाइम लाइफआव बेनो फार्स्ट टाइम ओमफ्राय माबायदि मोनदों माने आं गाखोनायनिबो रिजन दङ दिनै गाखोनायनि थाखाय दे माने आङो सिख्लानिफ्रायबो आं गाखोनो मोनखायाखै औ बुरिबाय आंहा फिसालायाबो सेंग्रानिफ्राय हाबा लानायनि सम जाखाबाय नालाय जेनेबा हाबा लाबाथ' संसार जायो बयबो गथ' गथाय खाङोना बयबो बानायो नालाय दा बै फिसौफोरनो हाजो गाखोनाया माबायदिमोन आबै खुंग्रियाव होनबा आं माबोरै खिथानो ओंखायनो आं एखे फार्स्ट टाइम आं लाइफआव खेनसे गाखोनो होननानै आं गाखोनानै रेस्ट लादों गाखोबावगोन आंबो होमबालाय देनां खिथानो रोंसिगोन फिसौ फिसायफोरनो ना गाखोजोबबासो खिथा रोंगोन दा आदासो दा ससे नुबाय नालाय आं ससेयाव मेंनायखौ आं रेस्ट लाबाय आरो गोजौ दंबावोनो खोनादोंसो आङो नुवाखैना थांनानै नायखासै आङो दा बेखौ दे नाजाथार होमबा दे नाजागोन लाइफआव नाजानायासो थांखि नालाय एखे मोनसे स्टेप जोब्बाय ओमफ्राय मेंनानै दसे रेस्ट लाबाय आरो माने जोंजों लोगोसे आनैबो गाखोदों नालाय ओमफ्राय दायो जोंना आनैया माने एबारसो फार्स्ट टाइम नालाय ओमफ्राय एसे मेंबाय आरो ना मोदोमाबो एसे गावनि आन्था दंथारो नालाय एसे खस्थ'बो आरो ना थेवबो बेसारा नाजानाय दंथारो एखे माने गाखोजोबथारगोन आरो ना थ' नायनोसै नै जोंहा सोरखौ लोगो मोनखो आसला बिबो होथारदों हाथ्रालै गारबो गोरलैबावो आंखौ नों गाखोनो हादों बाजैमोनखौ लोगो मोनबाय माबायदि मोनखो गाखोनानै मोजां मोनबाय आंबो बिसिम गाखोगोनबाय गाखोनो हाथारनोसै लांबाय kan
जेन जेन गाखांबाय जा मानसिखा गोजौआव जेन जेन गाखांबाय ओंखारफिनसै आरोना मडेल खुलुमबाय ओमफ्राय फोथा थुबायनाय जाबाय खिथ' आथिङानो ओरै खालि खालि थाबायदो ओरै सिदा थाबायनांगौ ओरै थाबायदो आयदा आयदा जुथा खानायानो सालायबाय जि गोरा जाबायहाय दे नांला खारफिनबाय लोगोफोर लोगोफोर जोंहा अरांनि सासे आंनि मा साबस्क्राइबार होनांगोन बिथाङा आंनि भिडिअ नायो थ' आङो बेयो माने बिनि केमेराजों एसे माने फट' खेबजानाय जाबाय आरोना ना आंबो सिनायलाय आं फट' बिनाय जाबाय मोनसेसो फट' खालामबाय मोजां नांबाय दे खेबना होनायनि थाखाय थेंक इउ दे आंनो बैसागुनिया बिराद गरम बिराद गोलोमबाय थेवब्लाबो गाखोखांबाय मोनसेल'सै लास्ट स्टेप ओंखारनो बेनि उनावनो फ्रि जासिगोन आरोना बिराद माने मोजां मोनबाय ओरैबायदि सिबायलाय मेंबायलै बिराद बोखोनांबाय आंखौ बिराद बोख्लायनांबाय आरोना आंना ओरैबायदि आसुगुरखौनो आं हानो रोङाखै ओमफ्राय जुथायाव थुजोब्बाय ओमफ्राय बिराद साजोब्बाय आरोना माने आथिं फारसेनिखौ हानो रोंदों आथिं फारसेनिखौ हानो रोङाखै आरोना बेनि थाखायनो बे बिराद खस्थ' नायखाया निजुमोनसो फैखाया भिउसनि थाखायसो बिसा tadi mengenai salah kah? Facebook kita mendengar. Facebook kita mendengar. Oh, mana ada lisa. Saya hari kan. Dia jom lagi ya. Dapat nama mana? Naik tuh akhirnya kau. Harus sampai sampai gue sulang share nih. Sulang baik. Dalam sepai. Gilas kau kuning? Oh baik. Oh, gilas kau. Mana je? Aku mana je? Umur kau baik. Tahu ya? What is it? 2, 3, 4, 5. Nah. Beda. Dia hasilnya suglai sebenarnya nah. Sebenarnya sama ya? Dia mana lagi? Ini tu pun agak kedua mana lagi enggak kena bisa komen. Dah beri bihir sampai ada. Dah beri bihir sampai. Ini tu aku pernah pakai mobile jin khabar jale. Jala. Nay लोगोफोर जोंहा बावखुंग्रि हाजो गाखोहैनानै ओमफ्राय डाइरेक्ट माने बावखुंग्रि हाजोखौ गाखोखांबाय ओमफ्राय डाइरेक्ट जोङो देरबिलावहाय हाबफैबाय आरोना माने जोङो बावखुंग्रियावहाय गाखोखांनानै
माबा माबि जानो होननानै बेदर एरि एवना लाबोदों आरो ओमफ्राय ओरैबायदि मानसि आरोना जायगाखौ पसन्द जायासै जोङो बिनि थाखायनो ओमफ्राय जोङो डाइरेक्ट धिरबिलावहाय जाफैबाय आरोना साइलेन्ट बिराद मोजां ओमफ्राय नै ओरैथिंजाय दङ दाजि ओमफ्राय ओरै मादै ओमफ्राय ओरैथिंजाय दादा दङ ओमफ्राय आनै दायो ओमफ्राय जोङो जानोसै आरोना जों अमाबो लाबोदों ओमफ्राय दाउबो लाबोदों ओमफ्राय न'नि लकेल माने माइब्राजों संनाय माइब्रानि जौ बिदै आरोना थ' दायो जोङो बोसोर जोबनायनि बेजोंनो एन्जय खालामसै नै लोगोफोर आंहाबो बोसोर गोदाननि जौ बिदै लोंसै आरोना माइब्रानि ओमफ्राय नै जोंना होबाय एसे नै ओमफ्राय ओरै दादा दङ ओमफ्राय ओरै मादै थाइबें माबागासिनो मादैया ओमफ्राय नैबे दाजि ओमफ्राय नैबे बाबु नै ओंखाम जागासिनो मालाय बेहाय ओंखाम उखैबाय ओंखाम लाना फैखादोंमोन नै जाहा जों सानैजों जादों एसे ओंखाम गोजांखौ जाना फैखादोंमोन जों फुङावनो माने ओंखाम गोजां दंखायोमोन ना फुदुंबाय जल्दि ओमफ्राय जाबाय